Hello everyone, welcome to my channel. So guys, asa खालामो नोंथांमोना बयबो मोजाङै दं इसोरनि अननायाव आंबो मोजाङै दङ. So guys, नै आङो दायो आखायाव लादों बे माइक गोदान ट्राइ खालामनायदो आरो बे माइकखौ माबायदि जायो साउन्ड क्वालिटिया माबायदि जादों अननानै नोंसोरबो खिथाबानो जाबाय साउन्डआ क्लियार जादोंना जायाखै. आं दायो दोंसे मेथाइ खननायनो आरो जास्ट एन्टारटेनमेन्ट फानि आरो जास्ट ट्राइसो खालामदों नालाय बे माइकखौ. बिदिब्ला आं सुरु खालामसै गाइस मेथाइखौ नै. बिबारा बारोबोला गावदाङैनो बारखायो सना जोथोनै लाखिनांगौ नोंनिनो दायथ' थांनो मोननाय नङा नों आंखौ गारनानै जोनोमाबो खनसेल' थैनायाबो खनसेल' नोंजों आंजों जुलियाबो जिउआव खनसेल' रादाय होनानै. स' गाइस मेथाइखौ मादि खोनादों साउन्डखौ क्वालिटिखौ अननानै खिथाहरदो कमेन्ट बक्सआव. आं जास्ट ट्राइसो खालामदों बे माइक गोदानखौ माबायदि जादों आरो क्लियार फैदोंना फैयाखै खिथाहरबानो जाबाय आरो कमेन्ट बक्सआव होनबासो आं मिथिगोन नालाय. थेंक इउ स' माच गाइस भिडिअखौ जोबजासिम नायनो थाखाय. लाभ इउ टु अल.